मिनारि सान तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दों सिङाव थानाय जे पद्मानन्द दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बोसोरफ्रोमबो दिनैनि बे सानखौ मुंख्लं सान हिसाबै फालिबोनाय जादों। बेनि गुबै थांखिया जाहैबाय थांनाय जि गोलाव समनि सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जि मोनसे आलादा रायजो बिनानै सोमावसारनाय जाबाय। बे सोमावसारनायाव नैबे ओनसोलनिफ्राय गोबां जोहोलाव जोहोलावजोफ्रा बे सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन आरो बे बाहागो लानानै जोंनि बे ओनसोलनिफ्राय पद्मानन्द हालामनिफ्राय सा 14 बर' सुबुंफ्रा बेवहाय मुंख्लं जानो गोनां जादों आरो बे मुंख्लं जालांनाय बिथां जोहोलाव बिथांमोनखौ गोसोखांनानै बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लानाय जायो आरो फालिबोबाय थानाय जादों। जों सानो बिथांमोननि जिउ दान होनायनि थाखाय बिथांमोननि बाउसोमनायनि थाखायनो बर' हारिया दिनै थांनाय जे गोलाव समनि सोमावसारनाय 1993 मायथाइनि 20 फेब्रुआरियाव BAC मुंनि मोनसे सुक्ति जों मोननो हादों। BAC सुक्तिया जोंखौ गोजोन होनो हायासै, फिन सोमावसारनाया जाफिनदों आरो बे सोमावसारनायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हांख्रायनाय बायदि नैबे ओनसोलनिफ्राय मैखोमै बाहागो लादों आरो बे बाहागो लानायावबो जोंहा गोबां सुबुं मुंख्लं जालांदों। दा बिदिनो बिथांमोननि मुंख्लं एबा थै बाउसोमनायनि थाखायनो जोङो 2003 मायथाइनि जि फेब्रुआरि बेवहाय BTC मुंनि मोनसे गोरोबथा जों मोननो हादों। BTC गोरोबथा मोनखांनायनि उनावबो थामथि खोलोबनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनायावबो नैबे ओनसोलनिफ्राय गोबां सुबुङा जोंहा मैखोमै बाहागो लाबोदों। दा बिथांमोननि जिउ बाउसोमनाय बे बाउसोमनाया जाहाथे ओरैनो थाङा बेखौ जोङो दालाय एबसुआ बोसोरफ्रोमबो मान होबोबाय थानाय जादों। बिथांमोननि जिउ बाउसोमनायनि थाखायनो जों बर' हारियाव BAC BTC आरो BTR जोङो मोननो हादों। बर'नि राव थुनलाइ हारिमु जौगानायाव बिथांमोना मैखोम बिहोमा होलांबाय। बेखायनो जोङो बिथांमोननि जि जिउ बाउसोमलांनाय बेखौ जोङो मान होनानै बोसोरफ्रोमबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों दायो खावलायनो सानो BTRनि जि मोनसे सरकार सोलिगासिनो दङ, थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि मोनसे BTR गोरोबथा जाबाय, बे गोरोबथानि दफायाव बिथांमोना लिरनानै लाबोदों जे जायखिनि सोमावसारनायाव मुंख्लं जाबाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोननि मुङाव 5 लाख करि माने बिथांमोना कम्पेनसेसन बा अनसुंथाइ होनायनि मोनसे बाथ्राखौ बिथांमोना रायखांदों। दा बे हाबाफारिखौ जों बरायदों। बेखायनो नैबे ओनसोलनि जिखिनि सा 14 जन मुंख्लं सुबुं दङ जोंहा, बिथांमोना जाहाथे बे कम्पेनसेसन हारि राव बासियालासे राजखान्थि रांखान्थि अरायबो उदां आरो सैथो खौरां नोंथांजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ फल' खालाम। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय, बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।